नोंखौ नुनानैनो आं जाबाय दिनै बोदोर नोंनि हायना महराव गोमोहाबबाय आङो नोंनाव मादि मुहिनि दङथाय हरखाब माबा सोलायनो हमदों आंना मा एसे dong oरैनो बायदिसिना रायलायगासिनो दं जोङो नोंलाय माथो दाबोलासो जाम्बा बाले नों मिथिगौ ना आं जेब्ला क्लासनिफ्राय फरायोमोन अब्ला आंनि बाबाया स्कुटि बायनानै होदोंमोन जोंहाथ' गासैबो गारि दंजोबो नोंहालाय मानो दाबोलासो गारि गैया माथो खालामबावनो न'आवबो जेबोआनो गैया नोंथ' गोदो स्कुलावबो टपारमोन आरो दाबो टपार दा नोंनाव मा दं टपारब्लाबो जेबोआनो गैया माथो दाथ' जेबो गैया जानो हागौ नाथाय नाय नोंसोरो उनाव नुगोन सम फैगौ र' आंहाबो ओइ जाम्बा नों समखौ नेबाय जाम्बासो नोंनि नोंफाया नोंखौ दाबोलासो थगायगासिनो दं बेयो मालै हा बेयो मा फाया बायनानै बियो मबाइल Ro, थांसै आंबो साला आफाया आंखौ थगायगासिनो दं बियो साला सासेनो फैसाखौनो होनो हाया Tuh, tadi itu apa? Tuh. Kembali लोगोफोर नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो बेल आइकनखौ प्रेस खालामनानै हो नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ नायबाय थानो गोसो दंबा जोंखौ सापर्ट खालाम आरो प्लिज आदा आब'मोन जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे आरो जों गोदान भिडिअखौ नायनो गोसो गुदुं जायो गोजोन्थों बाय बाय